First time saranजों morning माने सारायनो फैयो लोगो सासेया जोंखौ माबा मोनसे माबायो माबा साख्रि मोनदोंनो ओमफ्राय जोंखौ माने सालोंनो लिंहैदों आरोना रेस्टुरेन्टआव ओमफ्राय जों दा सालोंनो हाबाय आरो ओमफ्राय सेकेन्ड पक'रा अर्डार होदों ओमफ्राय नै दा साया लांबाय बेखायनो र' नोंथांमोना लुगैनाङा दै नै जोंना सेकेन्ड पक'राया मोनफैबाय साया लोंनानै आद्रा जाबाय एसे लोंखांबावबायसो सासेया लोंगासिनो दा लोंबाय थानोसै जाबाय थानोसै लोंनायफोरखौ बारा देखायाहाय मोदोमफ्रा सोरनाबा फिसा सोरनाबा गिदिर गोजा माबा जागोन मा होनो खुगा नांबायबाय मा होनो लोगोफोर खुगा नांबा बोरैबा एभ्रिवान गुड इभिनिं आसा खालामदों बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायनो सानलायबाय आरोना लोगोफोर मेंजोब्बाय आं गारि गाखोनानै लामायाव लोगोफोर नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट नायलांबाय थागोन लोगो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आङो माने मराकास जानो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे लोगोजों आंजों माखासे खामानि मावनो होननानै फुङावनो थांबाय जों गामिनि नालाय दा गामिनि दाबो माने मानसिखौ बेलेगाव लांनायलाय पुरुना गामियाव लांनायलाय गोदो गामियाव लांनायलाय दा माने मराकासखौ बे गामियावनो लाबाय लोगोफोर खामानि मावनो लिंदोंमोन ओमफ्राय जों थांनो हादिया आरोना गथ' गथाय गोनां मोनसे ओमफ्राय एसे स'आ थांबाय आरोना ओमफ्राय जों दा थांनो ओंखारगासिनो आंनि लोगोजों आंजों जों दा फिसालाजों आंजों आंनि फिसालाया नै फसमावनो क्लासाव दंबाय हाय होनदो हाय लोगोफोर जों दा थांबाय थानोसै आरोना लोगोफोर मा मा देखायलांनो हायो दिनैनि गेजेराव नोंथांमोना नायलांबाय थादों ना मा होनो लोगोफोर स्टार्ट खालामसै भिडिअ'आथ' अलरेडि स्टार्टआनो जाना दंखायो ना मा होनो लोगोफोर Ini, selain ini, look at us,